फरायसाफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय थाबाय दायो आङो बेबायदिनो चिरां डिस्ट्रिक्ट खयला मयला बाजारनि एसे खोलाथिंजाय मोनसे आउटपस्ट दं बे आउटपस्टनि एटाच सिनियर सेकेन्डारि कलेज दा बेयाव आङो दंफैयो दिनै बिथांमोना बेबायदिनो गाजा गोमजायै टिचार्स डे प्रग्राम फालिदों आरो बेजों लोगोसे प्लास पइन्ट प्रेस मिटबो दं होननानैहाय बिथांमोना आङो मिथिहोदों दा आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों गासैखौबो दिन्थिलांगासिनो दङ दायो आङो बेबायदिनो सिनियर सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल सारजोंहाय आङो फंनैसो बिबुंथि लानो थाखाय थांगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो बेबायदिनो नोंथांमोना खाथियावनो ओरैबायदि मोजां कलेजफोरखौ फरायनो मोनगोन दा गोजानाव थांनानै फरायनांगौनि लगिया गैया दा बेफ्रावनो ओरैबायदि सुबिदा दङ नै दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो अब्लानो गासैखौबो नुलांजोबगोन सिगांथाराव आङो बे सिनियर सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल सारखौ आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय दा बे सिनियर सेकेन्डारि स्कुला स्टार्टिंनिफ्राय लानानै दासिमाव खय बोसोर जाखो सार जोंनि बे स्कुलाव गायसननाया 2012 एबा 2012 जोङो क्लास इन्ट्रडिउस खालामनाया 2016निफ्राय आच्छा ओमफ्राय ओरैनो दासिमाव 22 बेट्सआ 7 बेट्स आच्छा माने 7 बोसोराव हाबबाय क्लास रानिंआ 7 बोसोराव रानिं ने सार देग्लायहाय फार्स्ट इयार सेकेन्ड इयार मिलायनानै 2 to 7 स्टुडेन्टसफ्रा आच्छा ओमफ्राय बेयाव साबैसे टिचारफोर दंथाय सार स्टाफआ 8 जन दं आच्छा ओमफ्राय नन टिचिं 3 दं आच्छा दा ओरैनो सोलोंथाइ बिफानावनि प्रसेसआव दङ रायज्लायनायाव दङ एप्लाइ खालामनानै दङ दाबो पारमिसन मोनथ'नाय जायाखै पारमिसननि थाखाय एप्लाइ खालामदों दासिमाव जों आमगुरिजों एटाचमेन्ट जाना दङ आमगुरि हायार सेकेन्डारि स्कुल दा जेनेबा खाथियावनो बेफोरबायदि मोजांथार सुबिदाफोरखौ मोनदों दा बेनिखायनो गोबांथार माखासे स्टुडेन्टसफ्रा खाथियाव सोलोंथाइ लायोब्लाबो दा जोबोद मोजाङानो जायोना सार स्कुलखौ खुलिनानै जों गोबां न'खराव गोबां रोखोमै हेफाजाब होनो हाबाय फरायनायनि बेलायाव खारन जोंनि ओनसोलावथ' जों बयबो मिथिखागौ माने गोरिब जायगा थांनानै फरायहैनो हाया दा बेनिखायनो सुबिदा दा गोजोननाय थाबाय सानैसिम बेखिनिखौ कन्टेन्ट लानायनि थाखाय दा जों ओंखामखौ जानानै लानोसै नै ओरैहाय रेडि जाजोब्बाय नै ओंखामफोरा ओंखामखौ जानानै लाग्रोनोसै दा मेडाम मोनाबो ओंखामखौ जाबाय नै आरो बेजों लोगोसे जोंना प्रिन्सिपाल सारबो दं दाउ लकेल दं दा जों ओंखामखौ जानानै लानोसै ओंखामा रेडि जाजोब्बाय नै ओरैहाय मेडाम मोनबो दं नै आरो बेजों लोगोसे जोंना प्रिन्सिपाल सार दं दा जों ओंखामखौ जानानै लानोसै रेडि जाबाय दाउ बेदर दं नै दा रानगासिनो दं नै गोबां स्टुडेन्टसफ्रा ओंखाम जाबाय आरो दा बयबो जालाबायनाय नायदो रेनानियाबो जाबाय नै गोथाव नंगौना नङा नानि गोथाव दा नै दा बेदरा जोबोद बुरजा आरो दाउ बेदरसोबाव नै ओरैबायदि गोथाव नायदो नै आरो बैयावबो दं नै थामामल' दं आरो बेदरा ओरैबायदि गोथाव दा दे जादो दे बा ओरैबो जालायथिबाय नै नानिया ओइ सेंग्राफोर रस जादोंना जायाखैरा बेदरालाय आस्सा मा आस्सा दे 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 ना ने आस्सा दे जादो दे गोथाव दा सेंग्राफोर आस्सा लागाव मा बेदर बेलाय मा बयलार आस्सा
गामिया परबतजरा कलेज हिसाबै खैलामैला सिनियर कलेज 12 आव फरायो दा जेनेबा बे फंबाया बे कलेजाव फरायनानै दासिमाव नोङो मा रोखोम रोंगौथिखौ मोनबोगासिनो दं जेनेबा फरायनानैहाय बेबायदिनो स्टुडेन्टफ्रा एसे खम आरो बेजों लोगोसे प्राइभेट स्कुल हिसाबै फोरोंनायफ्रा बेनो टाइम मथे जायो आरो बेजों लोगोसे नांगौमानिखौहाय जोङो फोरोंगिरिनिफ्राय सोंनानैहाय जोङो लानो हायो जे बुजिया जों बेखौहाय फोरोंगिरिफोरजोंहाय जोङो मोजाङै डिसकास खालामलायनायनि गेजेरजों जों नांगौबायदि जों सोलोंथाइ लानो हायो मानोना जोंनि बेबायदिनो स्टुडेन्टफ्रा एभेलेबेल गैयिखाय जों बेबायदिखौहाय जोंनि बे खैलामैला सिनियर कलेजावहाय जों बेबायदि मोननो हायो बेबायदि दा बेबायदिनो टिचार्स डे प्रग्रामा जोबोद इन्टारेस्टिं जागासिनो दङ नैबे फंबाया लिस्ट बोनानै मोनदों जाहैबाय नैबे कलेज स्टुडेन्टसफोरनि गेजेरावनो सासे गार्लफ्रेन्ड नागिरनांगौ दा बे सासे गार्लफ्रेन्डखौ जेखौनो मोजां मोनो बेखौनो बियो बोनानैहाय जौस्राङाव देखायहैनांगौ दा नागिरगासिनो दङ नै सोरखौ बोयोब्ला मोजां जागोन नायगासिनो दङ नायलांबाय था लोगोफोर दा नै नायदिंगासिनो दङ बियो सोरखौ बोनानै लांनानै देखायनो हायो बियो जायखौनो मोजां मोनो बेखौनो बियो बोनानै लांनानै देखायहैनांगौ आरो अडियेन्सफोरनो दा नायदिंगासिनो आरो सिख्लाफ्राबो गोसोआव सानगासिनो दं आरोना सोरखौ बोगोन जास्ट इन्टारेस्टिंनि थाखायसो दै लोगोफोर नायलांबाय थानो सोरखौ बोगोन खोमाबो रायलायखोमालायदों आंखौ बोगोन ना मागोन सानलायगासिनो दं खोमा दा नायलांबाय थानै सिबाय बोनानै लांनांगौआबो जोबोर सिन्था खालामदों सोरखौबा बोब्रयोब्ला बे थाङा होनोब्ला बेखौबो साननानै दं नायगासिनो नाय दा साखाथियाव सोरखौबा नुहुरबाय खोमा ओइथ' बोबायमोन दा बिनानावा थाङा होनदों अबसे दा नायलांबाय थादो नै दसेनि उनाव बिनानावा बोजानाय हिसाबै जौस्राङाव गाखोहैसिगोन नायलांबाय था आरो अखा हानायनि गेजेरजों हाब्रुआबो जोबोद दैस्लुं जाना होदों जायगायाव दा बेबायदिनो खैलामैला बाजारनि साखाथियाव थानाय बेबायदिनो आउटपस्ट बे आउटपस्टआवनो नांजाबनाय एटाच बेबायदिनो कलेजाव दिनै बेफोरबायदि टिचार्स डे प्रग्रामखौ खालामदोंमोन दा बेयाव बेबायदिनो खमैनो गोबांथार स्टुडेन्टसफ्रा फैनानै बेबायदिनो मोजांथार सोलोंथाइफोरखौ लागासिनो दङ नोंथांमोना निस्सय आंनि भिडिअनि दारैनो खोनाबाय दा ओरैबायदि गाजा गोमजा खालामदों नै आरो बेजों लोगोसे सोरबाफोर बेयावहाय जयेन खालामनानै फरायनो गोसो दंब्ला निस्सय प्रिन्सिपाल सारजों लोगो लाफैनानै बेयाव एडमिसन खालामनानै आरामसे सोलोंथाइफोरखौ लानो हागोन अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो अननानै गले गले खावलायदों